Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। जोंहा दिनै गथ'नि बार्थडे पार्टी दं आरो दा बार्थडे दङ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा जोबजासिम नायलांदो, मोजां मोनाखैबाबो नायजोबनांगोन दै लोगोफोर। नायखांनानै कमेन्ट लिरना हर, ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामहर आरो आंनि भिडिअखौ गोदानै नायदोंबा साबस्क्राइब खालामना लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना लादो। आं जेब्ला भिडिअ हगारो नोंथांमोननाव फार्स्ट सहैग्रोनायनि नुनो मोनगोन आरो ना लोगोफोर। नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। देखायलांबाय थानोसै आङो दिनै जोङो बार्थडे पार्टियाव मा खालामगोन, मा जागोन, मा लोंगोन गासैखौबो। भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर, देखायलांबाय थानोसै आं। बेलुन सुगासिनो लोगोफोर, सुग्राया नै लोंख्लायहोदों। हनै बांद्राय गिदिर गिदिर सुना फाग्लि बेरहोगासिनो बियो। सुगासिनो बेलुन, बार्थडेनि बेलुन। देखायाखैहाय मा देखायाखै, साइस मानसिफोरा देखायनानै बाख्नायदों। बाथोन बानायगोन लोगोफोर, बाथोन बानायगोन। नैबे बिसिनि हाजोनि मानसिनि लांदांफोरनि माबा आरोना इयो मा होनो सामब्राम गुफुर गंगारफोरनि, ओमफ्राय नैबे माइसुन्द्रि, ओमफ्राय नैबे जाबाय पुदिना। बेखौ ज' बानलुजों बाथोन देगोन आरो मिक्सियाव होगोन। ओमफ्राय बेखौबो थांनो जायो माबानि बर'नि मोनदों, बर' प्लास मोनदों, बर'लेण्ड मोनाखै जोङो बर'फोरा। गासिबो मोनबाय। बेबो गंगारफोरनि सिखा लाग्राफोरनि माबा आरोना, जिरगासिनो ओरैनो गोथां गोथां जायो बिसोरो। खायदाफोराबो जायो नैबे जाहैबाय औवा मेवाइ गोखै गोलाव गोलाव बानायनाय। बे जाहैबाय मेजेंगा, मेजेंगा ना फिजेंगा होनो मिथिला। थाइबें आरो पियाज गोथां
जागासिनो Đây mà bạn bây giờ sắp cà phê à giờ cứ cặp đứng đâu này xóa xếp cái này xóa xếp cặp đứng Rosmi Bangring mau main dekat loh. Chocolate. Sari besar nih. Candle. Sari besar nih candle. Lagi gue udah berke. Ayo, kum sisi. Hai, kare. Pizza, mau bisa kasih. Kek jangan sisa apa? Kek jangan lagi apa? Tidak.
Nanti गासिबो जाखांजोब्बाय लोगोफोर जों दसे मालाय गासिबो जायजों उन्दुजोब्बाय हरनि 10ता जाबाय दा जों साथामसो जि उन्दुनोफोरबाय लोगोफोर टाइमा 10ता जाबाय नाय 10ता बारो मिथियो माने सासे हाजि सिगासिनो दा ओंखाम जायाखै दाबो खादावल' खानियाव नै जानोसै आङो जा जाखांसै ओंखाम फैखाबाय केक जाबाय पिज्जा जाबाय रसगुल्ला जाबाय गासिबो जाबाय ओंखामनि गोजोननाय बायदि जेबो गैया बे Waduh kan sih. Makan kan ya? Bostayani zaखांनानैसो संनोसै बिदिब्ला लोगोफोर ओंखामखौ जाबाय थानोसै जोङो माखासेफोरा लाजिनो देखायनो ओंखायनो आङो हारसिं बहानि जाबाय थानो ओंखायनो जाग्रोनो लानोसै बिदिब्ला लोगोफोर